गाबनांला जाबाय रियाना मा थांनो रियान नै रियानखौ नबिताया ड्रेस जोमहोनोसैनो हनै बुरै नायनो थांनो हनै पेम्पार्स गानहोगोन आयै बिमाया रियान बिमाया बेसो नामा नायलाय मालाय गानहोनो रोङा जाथिबायानो रियान आलासि जानो थांनो ओंखारदोंलै नबिता नों थांगोन ओइ खिथुनावहाय बेखौ गासिखौबो बै वालाव थानायखौ बे नबितायानो आखिजोबनाय बैफोरखौ मैला खालामजोबनाय बे गथ'आनोमोन आरोना बे गथ'आनोमोन आरोना खिथिना होजादों थांनोसै जोङो बाबाया हारसिं थालांसिगोन आलासि जानो थांनो आलासि जानो थांनो नागिरदों जोङो आबैमोनहानाव आबैखौ नायनो थांनो आबैया बिराद लोमजानानै दं ओमफ्राय गासिबो थांगोन बाबाया हारसिं थालांसिगोन न'आवबो रावबो मानसि गैया नालाय बेनि थाखायनो आदै दा थां दे बाय बाय भिडिअ हरसिनलाय थाबाय ada ayo Rani जाबाय बाय रानिखौ रियान खुसिथार रियाना नबिता रियान जोंहा मामा रियाननि आबै इथिं आदा बिजि इथिं रियान लानि बाबा दङ थ' इथिं माइनाव दङ माइनाव न' दङ तो गाइस अभी हम लोग निकल चुके हैं हमारे साथ है मेरी बहन है मेरे ब्रदर इन लॉ है और कज़िन ब्रदर है कज़िन सिस्टर भी है और साथ में मेरी मम्मी और मेरा नेफ्यू मेरी नानी बहुत ज़्यादा बीमार है ना तो हम नानी को देखने जा रहे हैं ऐसा भी बोल सकते हैं कि वो अपने लास्ट स्टेज से गुज़र रही है तो इसीलिए एक बार देखने के लिए तो जाना ही पड़ेगा तो इसीलिए हम लोग जा रहे हैं और अभी हम लोग ओरांग पहुंचने वाले हैं ओरांग से ज़्यादा दूर नहीं है थोड़ा सा पास में ही है ओरांग पार होने के बाद ही मिलता है तो देखते जाइए आप लोग वीडियो को जोङो मा मोनखो बिदा मा मोनखो अरां मोनसिगोन जोङो ओमफ्राय बांद्राय गोजान नङा अरांनिफ्राय एसे खाथिसो जाया इसोरो दसे लाखिथ'दों मा होनो मेथाइ लांनोनो कुछ लेके जाना है आलासि जानो थांदों जेला माखौबा मोनसेथ' लांखानांगोन ना मेथाइ लायनो थांदों गथ'फोरबो दं नालाय बिसोरनि थाखाय मेथाइ लायनो थांदों ओमफ्राय जों ओंखारथ'वासै आरो गारियावनो जिरायबाय हम लोग नहीं गए हैं वो लोग मिठाई वगैरह लेने गए हैं तो वो लोग लेके आएंगे उसके बाद फिर जाएंगे अभी ज़्यादा दूर नहीं है बस पहुंचने ही वाले हैं हम लोग तो देखते जाइए वीडियो को क्या क्या लेके आया नबिता अरे रिया ना उनबाय माबा नै बेयाव लाबोजोब्बाय मेथाइखौ लाबोदों नबितायालाय मा बायखो मेथाइ चिप्स लेस मोनफैबाय जोङो थांसै न'आव बिबारा जि मोजां बारना दङ रियान उथिबाय नोङो उथिबायसो ओइ गथ' उठगाया उथिबाय जोङो उथिबाय रियानानो दुद जाम्बा दुद गासै जोहैलै बियो नै सा मोनफैबाय आथिं रियान ओइ दंखायो बियो रियान लोगोफोर जोङो डाइरेक्ट आबैमोननाव थांग्रोआखै बे आमाइ सासे जोंना एसे गोजानाव थाफैनाय दं आरो बिसोरनावहाय हाबग्रोबाय बिस्रा जोंनो ओंखाम संगोन होननायखाय जों बिस्रानावनो हाबनोसै जों फैनाया एसे लेट जाखाबाय 11:30
आवसो ओंखारबोदों नालाय 12:30सो जाखाबायमोन ओमफ्राय बिस्रा ओंखाम जाना थांखादो टाइमबो जाखाबाय होननायखाय जों बिस्रानाव हाबग्रोबाय आरो ओमफ्राय जाखांबाथाय आबैमोननाव थांनोसै इथिं बादाम जादो आलासिफोरा ओंखाम जाबाय नै जोङो ओंखाम जागासिनो तो गाइस अभी हम लोग पहुंच चुके हैं नानी के घर। ये मेरे मामा जी का घर है, नानी का घर ऑपोजिट साइड में है। मैंने ये फ्लावर देख के वीडियो बनाया, इतना अच्छा लग रहा था ये फ्लावर, तो फ्लावर को देख के मुझसे रहा नहीं गया, थोड़ा सा वीडियो कर लिया मैंने। और गाइस ये मेरे नेफ्यू है, मेरे भैया का बेटा है। मैंने थोड़ा सा वीडियो करके रखा था तो वही आप लोगों के साथ शेयर कर दिया। Then the video hai sindar na be amai rating masa se amai be amai dersin sabnisrai ओमफ्राय बियो सेकेन्ड नाम्बार आमाय बिथिंजा न' बानायनो एकदम माबा जोबनानै दोनदों थांनो ओंखारबाय जोङो दायो थाङा माय जोंना मालाबा बेरायनो ओइ बेरायनायानोथ' मा खालामनो थांगोन ना जों टाइम जाबाय दे फै मोजां नुदो मोजां नुदो बिबारखौ नै जेबो नङा बे जोंहा आनै आमाइनि आनै मा खबर आनै मोजां खथ' मोजां नुदोंखो इथिं बाजै बे बाजै जायो बेबो बाजै नङा बियो आगैसो ओमफ्राय बेबो बाजै सासे गुनजान दे हायन गुनला ओमफ्राय बियो आनैमोनहानि आबै बियो आबै की खबर आबै जायो आंबो ओमफ्राय बेबो बाजै सासे इथिंबो बाजै सासे बहुत बुरजा बाजै दं आंना बेयो आनै सासे इथिंबो दङ आनै ओमफ्राय इसोर लाजिबाय इसोर नायला खारबोदोंमोन बिलि ये देखो बिली हाय बोलो हाय बोल दो हेलो गाइस बोल दो कैसे हो आप सब बोलो रोङोथ' ना हिन्दीसो रायलायो रोङो दे बाय होनना दे बाय होनदो दे बाय होनदो दैथुन दे बाय इथिं आमाय सासे थांबाय बेबो आमाय सासे आलासि जानो फैनायमोन जोङो आबैखौ नायनो होनना फैदोंमोन भिडिअ खालामनो सानदोंमोन ओमफ्राय एसे बोरैबा गिगोन साननानै खालामासै आं बोरैबा जाय तो गाइस अभी हम लोग घर के लिए निकल चुके हैं। मैंने सोचा था कि नानी का थोड़ा सा वीडियो बनाएंगे, थोड़ा सा ही बनाया मैंने क्योंकि नानी का हालत बहुत ही ज़्यादा ख़राब हो गया था और मुझे देख के इतना बुरा लगा कि मैंने वीडियो अच्छे से नहीं किया है। नै जों न' मोनफैबायमोन आरोना न' मोनफैनानै आधा घन्टा नङा 1 घन्टा थानानै न'निफ्राय खोन्थाहरबाय आबैया गैला होननानै बिमाया गाबगासिनो गाबनांला गाबगासिनो जोंहा बिमाया मा खालामबावनो आरोना लोगोफोर सम जाखाबायबो बुरिबाय बैसो जाबाय नालाय हमथानो हायाना रावबोथ' थैनाय थांनायखौथ' गाबनांलालै गाबनांला जाबाय। सो फ्रेंड्स आज का वीडियो मैं यहीं पे एंड कर देती हूँ। अगर देख के अच्छा लगा है तो लाइक कर दीजिएगा और प्रे कीजिएगा कि मेरी नानी को स्वर्ग मिले। बयबो आरज गाब लोगोफोर जे आंनि आबैया सोरगोआवहाय आलो गोजोन रायगा मोनथों। बेखिनियानोसै आरो आंनि बुंनांगौआ। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसिगोन। जोंना बिमाया गाबगासिनो, बिमाखौ एसे बुरखायनांसिगोन आङो। स' बाय बाय फ्रेंड्स, सी यू इन द नेक्स्ट भिडिअ।